ओइ गांजेमा बाथोना बोरो बेनो नामा आं हले देखायबालै होनांगोन नोंसोर उनावहाय गांजेमा बाथोनखौ देखायबाय नै जानोसै औ गांखौल'सो दोनै आंनो माइब्राजों गांजेमा बाथोन उदालगुरियाव जानोबा रायजोफोर बांसिनसो जादों साला खवायानो मेन टाउनावबो पुरा खवा उदालगुरि माइकी बाजार माइकी बाजाराव फैदों माइब्रा माइरं जानो ओइ जादोंना जायाखै बहाथो बाब अगदाबानालाय बेखौ इथा दं मा आं मा खालामनो नागिरदों जेबो खालामा नुगोनब्रा रायजोफ्रासो नुगोन ना एंख्रं गैया ओइ एंख्रं गैया माबायदि लिरदों नोंसिनि दखाना माइब्राया जादोंना जायाखै माइब्रा जायाखै ओइलाय कास्टमारानो खारजासिनसै र' ओइ माइब्राया जादोंना जायाखै माइब्राजों मा जाखो माइब्राजों बहाथो माइब्रायालाय जायाखै माथो गांजेमा बाथोन बाव हसाना मिसालै नाथुर बाथोन गांजेमा बाथोन बाबा खम गोथाव जागोन नालाय बे मोनाखैनोदां नोंसिना जादोंना जायाखै नायनाय एंख्रंआ माबायदि औ बाबा आं माइब्रासो जायोलै बा गोथाव बानायथारदों माथो आं बे अर्डार होबायना गाज्रि जागोन दे बा मोजांथारलै गरम नै गोजां बोथोराव जानो एफां बुरजा लांगोनसो बा अगदाबा नै जा मोजां अगदाबा दखाननिफ्रा नै होबायबा बिसोरनो औ मा ओइ मालाय बिसोरना गांजेमा बाथोन दंनो नोंसिना मा बाथोन दं सामब्राम बाथोनाबो गोथाव बाब खम गोथाव जागोन बियो आं जाथ'वालै गोथाव सावथारदों नै एंख्रंआ माबायदि नुवाखै नै बा थावबो फुनबावो मोजांथार माथो ने बेलाय मा बेलाय मा मानसि बेलाय सिनायोना सिनाया ए लांफैगोन एंख्रंखौ सावनो रोङोना रानै नायदों मायदि सावो मानसिफ्रा गोथावथार मोजां सावथारदों माखौ एंख्रंखौ मानो गावनो सावो गावनो जानो हागोन इसे मोजां गेसबो जाबावासै बियो बिराद मोजां